Snake. जोंनि आफादनिफ्राय फरायनो थाखाय आखायाव लादों। बे फरायनाय हाबाफारियाव आङो गिबि गिबियावनो रायजो राजाफोरनि जानानै मानगोनां आफादगिरि एबा नेहाथारि जायखिजाया आजावनो थाखाय जों दिनै खावलायबोदों। गामिनि रायजो राजाफोरनि जानानै आफादगिरि एबा नेहाथारि गैयाब्ला जोङो माइनाव आफादनि सोरबा दैदेनगिरि सासेखौ मोनबाबो जागोन। दा मानगोनां बिथां नेहाथारिखौ गामिनि आफादगिरि नेहाथारि गैयाब्ला माइनाव आफादनि दैदेनगिरि बिथांखौ जोङो बरायनो थाखाय मानगोनां नेहाथारि बिथांखौ जों खावलायबाय। दा नों सुवा आफादनि दैदेनगिरि एबा जायखिजाया सासे सोद्रोमा मोनबाबो जागोन। दामग्रा देग्रानिफ्रायबाबो जायो। जायखिजाया दैदेनगिरि महरै सासेखौ बरायनो थाखाय आं खावलायहरदों। मानगोनां सानथिफुर एबा जामापारा गामिनि जोंहा गामिनि आरज गाबग्रा हान्जानिफ्राय मानगोनां बिथां मेरला बसुमतारी बिथांखौ जोङो मान बावनो नागिरदों। बिथाङा रायजोनि जानानै जोंहा मान बावजों आलासि মাজত জেগাটো খোলা আছিল, এই দোকান যদি অহা নাই মই ভাল লগাই দিলো। Guys,
Manjai आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय लखिराम ब्रह्म सारखौ आङो खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। आरो बिनि उनाव दङ जोंहा मतिलाल बसुमतारी सार, बिथाङाबो बारग' फोरोंगिरि पुबदिफिलि एमभि स्कुल, पुबदिफिलि गेजेर फरायसालि, बिथांखौबो गांसे आर'नाइजों एज ए जाज बे हिसाबै बिथांखौ जोंहा गाहाय फोरोंगिरि पुबदिफिलि गेजेर फरायसालिनि जतिस नार्जारी सारा मान बावनो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोननाय थाबाय। दा बिथां सानैयानो दिनैनि जाजखौ खालामगोन, बेनिखायनो गासैबो आइमोन बाबामोनखौ जेरावबो थाङालासिनो थाखाय बेयावनो जिरायना थानो थाखाय खावलायनाय थाबाय। बेजों लोगोसे आङो गिबियावनो सर्टैबाबो एबा सुंद'यैबाबो सानैबो बाबाखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय थाबाय। गिबियावनो आङो गयारि सारखौ हांख्रायनाय थाबाय। बयनिसिम दिनै लोक्षि फुजा जाब्राफारायाव बोसोरफ्रोमबो फालिबोनाय लोक्षि फुजासालियाव एबा माइनाव फुजासालियाव सफैनो हानाय मानगोनां रायजो राजा, आंनि बैसोआव गेदेर, आंनि लोगो, बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो बे फुजा दैदेनगिरि आफाद बयनिसिम लोक्षि फुजानि हामलायनाय बावहरबाय। जाहाथे बयबो बे लोक्षि फुजानि गेजेरजों बिमा लोक्षिनि जाहाथे बयबो आशीर्बाद मोनो, बेनि थाखाय आं हास्थायबाय। आंखौ बेनि सिगां बोसोरावबो, थांनाय बोसोर नङा बेनि आगोलाव आंखौ बेहाय मोसानाय बादायलायनायाव सायख'गिरि हिसाबै हांख्रायदोंमोन, फैदोंमोन। नाथाय रायजोफ्रा साननो हागौ जे गयारि सारालाय माबा मोसाखावरि नामा, बिराद गिदिर डेन्सार आं नङा। डेन्स आं मोजां मोनो, उन्दैयाव बैसागु मोसादोंमोन। क्लास 6निफ्राय बैसागुफोर बा मडार्न डेन्सफोरखौ मोसादलाबायोमोन आरो। बे समाव जोंना बेबायदि दा दिनाव जेरैबायदि गुबुन गुबुन फरायसालि मोसानायनि मोनसे सोलोंसालि बिथाङा जाहैबाय गणेश मोसाहारि, बिटिसि क'क्राझार। बिथाङा माखासे उसुबिदानि थाखाय जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हायाखिसै। थेवब्लाबो बिथांनि सोलाय बे हाबाफारिखौनो मावफुंनो थाखाय बिथाङा दैथायहरदों। बिथाङा जाहैबाय बयजोंबो सिनायजानाय आरो बिथाङा फोरोंगिरिबो। बिथाङा जाहैबाय बाबुल बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट सुक्लाय सेरफां ब्लक बिटिआर। आरो बिथांजोंनो नुजाथिफैनो हादों जीवन बसुमतारी, बिथाङाबो जाहैबाय सुक्लाय सेरफां इउथ डिपिएफनि वार्किं प्रेसिडेन्ट। आरो लोगोसे जोंहा खाफाला मोजां, दिनैनि बे दिनावनो नैबे सुपार डेन्स मोसाग्राफ्रा माथायनो जोंनि गामिनिनो बयजोंबो मानिजाथाव, सिबिजाथाव मोनसे समाव गामिखौ दैदेनबोनाय आरो गामिखौ बिथाङा उत्साह होबोनाय बिथाङानो जाहैबाय जोङो गामिनिनो मानिजाथाव रबिराम बसुमतारी। बिथाङा जाहैबाय स्पेसियेल अफिसार थामहिनबा एसइअ बिटिसि क'क्राझार। बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैदों, बिथांखौबो जोङो मोननो हादों। जों बिथांमोनखौ क्लान्टिसिम जों बरायगोन, आं नामखौ बुंगोन। आरो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हाबावखादों जोंजों दिनैनि बे हाबाफारियावनो सोब जोंहा खाफाल गोनां बावसो। बिथाङा जाहैबाय गुनिका बसुमतारी, बिथांखौ मान बावगोन दान्दिसे उनाव। बिथाङा गलाय धालिगाव बिटिसि आन्दारावनो। दा जों गिबियावनो जोङो दिनैनि बे हाबाफारियाव मोननो हानाय जों बिथांमोनखौ मान बावनो सानदों फारसेनिफ्रायनो।
बिथाङा जाहैबाय पाबुल बर' भाइस प्रेसिडेन्ट ब्लक बिपिएफ सख्लाय सेरफां बिथांखौ आं गिबियावनो जोंनि सिनायथिजों सिनायथि लोगोसे जोंनि मान बावनायखौ आजावनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आरो बेनि उनाव जोङो मान बावनो सानदों जीवन बसुमतारी इउथ माने बिपिएफनि प्रेसिडेन्ट वार्किं मावफुं आफादनि बिथां प्रेसिडेन्ट बिथांखौबो आं गावनि सिनायथि लोगोसे जोंनि खुंथाय आफादनिफ्राय जोङो गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों गोजोननाय थाबाय आरो जोङो दा मान बावनो सानदों जोंनिनो आं दहायनो बुंखालांदों अनजाल जोंनि गेजेराव बिराद खस्थ'नि गेजेरजों नुजाथिफैदों बिथाङा जाहैबाय रबिना बसुमतारी स्पेसियेल अफिसार बिटिसि क'क्राझार कामबा एसिअ बिथांखौबो गावनि सिनायथिखौ आं सिगांथि एसे फैनानै आं थांदों एकदम उनाव थांदों नै बिथाङानो जाहैबाय नै रबिना बसुमतारी मोनसे समाव गामिखौ गोख्रोङै दैदेनबोनाय जों गनायनानै लानांगोन रायजो नोंथांमोन जों गनायनानै लानांगोन बिथाङानो जाहैबाय दा बर्थमान क'क्राझारना आरो लोगोसेयैनो जोङो ओरैबायदि खाफाल मोजांबाव बिथांजोंनो नुजाथिफैनो हादों आरो बिथांजोंनो एकदम लोगोसे फैनो हादों बिथाङा जाहैबाय गुनिका बसुमतारी दालिगाव थामहिनबा दा बिथाङा मोनसे समाव 2021आव दिल्लीआव बिथाङा माने मिस इन्डिया रानार्स आप बिथाङा बे मडेल बिथाङाबो बे मोननो हादों मडेलिं खालामनायाव बिथाङा जोबोद खाफाल जोङो माने आसामथे जों हाबाफारियाव गैयाबाबो जों बेफोरबायदि हरखाबै मोननो हानायखौ जों बाख्नायनांगोन आरो जों गावखौनो जों खाफाल होनना बुंनांगोन आरो बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आरो लोगोसे जोंनि खुंथाय आफादनिफ्राय जों गांसे आर'नाइजों जों बरायना लाबाय आखाइखौ रायजोजों नोंथांमोन गोजोननाय थाबाय बिथांमोना जोंनि गेजेराव सिनायथि लानायनि थाखाय दा आङो दिनैनि बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै जाय बिथांखौ जों मोननो हादों बाबुचन्द्र बर' बिथांखौ आङो एकदम सुंद' समनि एकदम बिबुंथि लाखिनानै दिनैनि बे फर्मेलिटिखौ खालामनो थाखाय आं बिथांखौ खावलायजाबाय खुलुमबाय थामजोबैथि खुंथाय फोरबो जाफ्रांपार जाहार गामि श्री श्री लक्ष्मी फुजा आफादनि दैदेननायाव जा खुंनाय बे खुंथायनि मानगेदेर आफादगिरि नोंथां गाहाय नेहाथारि बिथां बेजों सोमोन्दो लाखिनानै बायदि बायदिजों थानाय बिबान नोंथांमोन आरो दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ सामलायनाय आंनि लोगो गाहाय फोरोंगिरि ज्योतिष नार्जारी सार बिथां दिनैनि जौसाङाव जिरायनो हानाय मानगेदेर आलासि नोंथांमोन माय डियार जाजेस कन्टेस्टेन्ट्स